Holy moly guys, लोगोफोर दायो आङो काथिलांसोआव दंफैयो आरो लोगोफोर वाटारफलाव बिराद गोबाव जाबाय ब्लग लाबोनो हायाखै दिनैसो फैदों आरो बेरायनो थाखाय बेनिखायनो नायलांदो आरो लोगोफोर एसेनो माबायदि भिउफोरा नैलाय बिसोर बिजा दं दुगैगासिनो दं नै माबायदि भिउफोरा दुगैगासिनो दं बिजा मालाय नुबाय बरियान दैया जरनाया आरो गोजौआव थांबावनांगौ इन्ट्र'खौ होनानै लाग्रोनोसै लोगोफोर हेल' गाइस वेलकाम बेक टु माय ब्लग गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर दायो जोङो वाटारफलाव दुगैनो फैदों नै गामसा लाखाबाय माने गोथांलाय गामसायाबो जा मेंबाय गाखोगाखैनो गाराङाबो गैला ओंखाम उखैनानै एक्सुवेलि आङो खोथिया थिलि एवदोंमोन आरो ओमफ्राय लोगोफोरा लेंहरबाय नालाय चलो बेरायनो थाखाय थांसै काथिलांसोआव ओंखायनो सफैबाय आरो जों ओमफ्राय नै लोगोफोरा आवगायाव दंजोबा हाय होनदोब्रा सुखे हेलौ एसे बोलायनोसै दिनै गोबाव जादोंमोन फैयैया बेयाव फुल लाबोखादों गंसे ना जासाबा क्या बात दे जोंना ब्लगारा सासे मिजिं MK दैमारि ना माबोरैमोनलाय ब्लग नामा हा MB ब्लग बिथाङा हिन्दी ब्लग बानायो हिन्दी ब्लगार नै लोङै दं मालाय नै दुगैदों मैफोरा एसे थाब फैनांगौमोन जोङो आंथ' हासुनो ओंखारबाय बिरादनो मोनोलै मोनो मालाय अखारबोबायानो थ' होमबा जोंना जायगाया बेनो आरोना अबाव बिनो फसायबाय हेल' हासुनो ओंखारदोंमोनलै जायगाया जोंना चयस बेनो आवगायाव दं वाटारफला ओमफ्राय दा दसे थानानै थांसै आरो दै गांदों दैफोर लोंनानै लानोसै सफैबायानो साफाथ' ना आं केमेरा लाना हरा थांनो हागोन टाइम गैला गैलालै सार जाब्रें जाबायलै जाब्रें जाबाय नोंथां रावहरग्रोनासो बुस्थुआ खोथिया थिलि एवनानै फैनाय ना एडभान्स अचानक माने प्रग्राम जानायखाय ना सुखे बिदिनो बेरायनानै फैबाय आरो जों गैया आलि दानदोंसोमोन आंबो बेयावनो प्रग्राम जाबाय आरोना बेयावनो फैनाय जाबाय जोङो दायो दा दै बारजुमनायखौ नायनो थांनि अबे जराव गयो नुफेराखै दिनैसो फार्स्ट फैदों खाथिनिबाबो दायो जों थांगासिनो दं लोगोफोर बारा गोबाव माने गोलाव नंला आरोना ब्लगा बेयावनो फोजोबनाय जासिगोन बेयावनो दैबो सफैबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' सोर आब' मिथिनि ब्लग नायदों बियो दैखौ नुगोन आरो आब' मिथिया ब्लग बानायफैदों नङा दालाय नंगौब्रा बेयाव बानायफैदोंमोन ओमफ्राय रिया मोनबो फैदोंमोन ना रिया आब' बिसोरबो फैदोंमोन ओमफ्राय आरो मा होनोमोनलाय बै नामा
खोनाबाय बे गासिबो फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोरखौ सिनायजोबो सिनायजोबो बेनाव एसे सोंनो हागोन बेनाव सोंदों र' एसे खोनाबाय जानो खिन्थादोरा अ फुजि आब' फुजिबो दंफैयोमोन बेबो फैदों आरो बेयाव लाजिसे गोदान ब्लगार नालाय बाराबो होननो रोङा ना डाइलगबो होनो रोङा ओमफ्राय हिन्दीबो आधा खासा जेन्टेलमेन माने थिगानो जों बारा गोजाननि दा मिथियोना नायनानै फैगासिनो दं मानसिफोरा नै ब्लगार जाव होननाय खोनादोंना लोगोफोर नै बुंदो थासिगोन दं आरो नुबायना लोगोफोर दैया काटिलांसौ वाटारफल होनो ना बेखौ नुबाय हाला मा बिनिफ्राय बिलिबाद जादों गैलाला Welcome लोगोफोर काटिलांसौ वाटारफल फैदो Angka-angkanya dia angka-angkanya buat gini dia ada karena kalau menel itu sendiri lah jadi ada malah kan dia kain cuy kan untuk लोगोफोर नै गरम जोबोद एकदम फेसानो मोजां नंला आरो ना गोजा जोंनो बेकग्राउन्डआव नुदो नायदो माबायदि दैया बिराद गिदिर गोलैयो आरो ना बरियानो लोगोफोर दा जोङो बेक जाबाय आरो ना दायो न'सिम थांबाय टाइमबो जाबाय 5ता जाबाय खोमा ना 5तासिम एलाउड आरोना बेयाव एलाउड ओमफ्राय दायो सिकिउरिटि थांबाय बिसोर माने जोंखौ हुरुनजोब्बाय आरोखि दायो जों थांनांसिगोन आरो न'आव दायो जों थांगासिनो दं गामसा लालायदोंमोन बाट सफैलायबाय जोङो नै कार पार्किं खालामनायाव ना सुखे जावसाबाखौ नुवानो नै ब्लगावनो कारसो मोनफैबाय नोंसोर लोगोफोर काराव पार्किं सफैलायबाय जोंना कारा बेयाव स्टेन्ड जानानै दं दायो ओमफ्राय डिक्कियाव मा सोनोसै जोङो आग्लायनाय दैफोरखौ सोनोसै आरो मा गाबबाय थाखो नोंसो सेरगासिनो दं र' सोबाय फै नों सानैसै कारा रेडि थांनो गाखोजोब्बाय एबा थांसै बारा आं सालाया आरो ओमफ्राय जावसाबा सालायगोन ओंखायनो आङो साइडआव गाखोबाय होमबा थांसै एबार एसि लगायबाय
गाखोजोब्बाय सुखिखौ नुलायाखैसैलै सुखिखौ नुबाय खारलांबाय जों लोगोफोर बेयावनो ब्लगखौ फोजोबनोसै ना जोबथा पार्ट खालामनोसै बेयाव ओमफ्राय बोरै नुदों जायगाफोरखौ भिउफोरखौ नोंथांमोना एसे कमेन्ट्सआव खिन्थाहरदो ओमफ्राय बेयाव चिलड्रेन पार्क दंमोनलै अबावबा आं ओइलाय देखायजोब्बाय नङाबाथ' नुगौमोन आरोना ओमफ्राय बेयाव दिनैसै लोगोफोर टाटा बेयावनो ब्लगखौ दिन्नाय जाबाय दै बेयावसो बाय